बे समाव बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोम रायजो राजानिसिम बे समाव खुलुमनाय जासिहरग्रोनाय जाबाय। नंगौ चिरां जिल्ला थुक्राझार बिबिसे बे थुक्राझार बिबिसेनि सिङाव दिनैहाय बा थांनाय शुक्रबार मोनाबिलिनिफ्राय लानानै दिनैसिम 98थि बोसोरारि जुथुमा बे बोसोरारि जुथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। थारैनो नंगौ बेवहाय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय इसोरनि बोसोनखौ खोनासंनो थाखाय बा बोसोनखौ सोलोंनो थाखायहाय बेवहाय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय जायगानिफ्राय फैनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। थारैनो नंगौ केमेरा पार्सन बिथांखौ थारैनो सिङाव दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। थारैनो नंगौ बेवहाय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय जायगानिफ्राय आरो गुबुन गुबुन धोरोम हारि बासियालासे बेवहाय इसोरनि बोसोनखौ खोनासंनो थाखाय बेवहाय गाजा गोमजायै लोब लोबै रायजो राजाफोरखौ बेवहाय फैनायखौ जोङो नुनो मोनदों। बे समाव नैबे 98थि बोसोरारि जुथुमा बिबिसिएनि बोसोरारि जुथुमा बे बोसोरारि जुथुमायाव जोङो मोनसे हारिमुनि दिन्थिनाय बा दिन्थिफुंनाय बे दिन्थिफुंनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। जोङो केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। दायो बेवहाय जोंनि बर' हारिनि मोनसे दोरोङारि मोसानाय बा बर' हारिनि कालचार बे कालचारखौ बेवहाय दिन्थिफुंनायखौ जों नुनो मोनदों। बेजों लोगोसे दोलोनि बा दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लानायखौ जों नुनो मोननाय जादों। नंगौ बे 98थि बोसोरारि जुथुमा बे बोसोरारि जुथुमायावहाय EM रनजित बसुमतारी बिथांखौ जों बेवहाय बाहागो लानायखौ जों नुनो मोननाय जादों। आरो जों बिथांनिफ्राय फंनैसो बिथांनिफ्राय मोनथिना लागोन। बेप्टिस्ट चार्च एस'सिएशन बे देग्लाय 98थि बोसोरसालिया मोनसे जथुमा आरो बेवहाय धोरोम सावरायनायजों लोगोसे हारिमु दिन्थिफुंनाय मोनसे हाबाफारिबो जादों। आरो बयनिख्रुइ रंजाथावना बाथ्राया जादों गासै बड'लेण्ड हालामनि बेप्टिस्ट अर्गानाइजेसनफ्रा दिनै जथाय जानानै बा ज' जानानै धोरोम सिबिनायजों लोगोसे बर' हारिखौ जौगानायनि थाखाय खामानि मावदों। बेनिनो मोनसे फोरमान हिसाबै बर' बेप्टिस्ट चार्च उदालगुरिनि मोसाखावरि हान्जाया दिनै फैनानै मोसाखावरि दिनै देखायफैदों गोदान बर' मोसानाय आरो क'क्राझारनि माखासे मोसाखावरियाबो फैनानै बेवहाय दावस्रि देलाय मोसाफैदों। बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथावना बाथ्रा। माबायदि जादों? एक्सेलेन्ट, भेरि एक्सेलेन्ट। मानोना बे बिराद मोजां पारफरमेन्स जादों। हारिमु बेरखांहोनायजों लोगोसे धोरोम फोसाबनायजों लोगोसे आरो जोंनि समाज फोसाबनायाव बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशना गोबां खामानि मावदों। गतिके बे जोंनि बिटिआरनि थाखाय रंजाथावना बाथ्रा। गोजोनथों। बे समाव आरोबाव जोङो थांनाय बावैसो सिगां MP इलेक्सनाव केन्डिडेट जानाय बा केन्डिडेट मोननो हानाय BPFनि सुर्य कुमार बसुमतारी बिथांनिफ्रायबो फंनैसो मोनथिनानै लागोन। नोंथाङा बेवहाय नैबे बिबिसिएनि 98थि बोसोरारि जुथुमायाव नोंथाङा बाहागो लानानै बेयो बोसोरै जाबाय थायो। दा 98 बियो कनफारेन्स आरो 27आव जोङो सेन्टेनारि फालिगोन। बाहागो लानानैथ' मोजाङानो मोनो। जोंनिनो निजस्व जिहेतु चार्च बियो, आं बे चार्चनिनो मेम्बार आरो जोङो इसोरनि आशीर्बादखौ जेब्लायबो नागिरो। इसोरनि आशीर्बाद नङाबा जों जिबनाव जेबो मावनो हाया। जों साननाय बायदि जाजोबा। इसोरनि आशीर्बाद नांगौ जेब्लायबो। समाजा सान्थि थानांगौ जेब्लायबो। बेनो आरो बेसिक माबाया। आरो बे नङा जे जों खालि ख्रिस्टान सिबियारिफ्राल' बे रोखोम मोनसे समाजाव सान्थि लाबोनो हागोन बे नङा। गासैबो धोरोमनि फोरोंनायाथ' एखेयानो, सान्थिनि थाखायनो मोजांनि थाखायनो। गतिके बयहाबो मोनसे बे दङ आरो साननाय। येस, मोनगोन। जों मोनगासिनो दङ अलरेडि मोनगासिनो दङ।
थारैनो नंगौ बिथां सुद्द कुमार बसुमतारी बिथाङाबो फंनैसो दिनै फोरमायना होबाय आरोबाव जोङो मोनथिनो लागोन बेवहाय आरोबाव दाख्लैसो गोदानै एम मोननो हानाय बि सावरायग्रा बिथांनिफ्रायबो जोङो फंनैसो जोङो मोनथिनो लागोन सार दिनै बे BBCA नि 98 बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्मा माबायदि मोनदों गोसोखौ बेयो 98 बोसोरसालि जथुम्मा बावैसोनि उनावनो बे सेन्टिनारि जासिगोन दा बेयाव आंबो दिनै मोनसे दिनै एनुवेल कनफारेन्सआव बाहागो लाफैदों आरो बेवहाय दिनै जों गोबां मानसिखौ दिनैहाय बेयाव जमा जानायखौ नुदों आरो दिनै जोबोद रंजानाय मोनदों आरो बियो मोनसे जोंनि बा ख्रिस्टियानफोरनि मोनसे कनफारेन्स आरो बेयाव गोबां जायगानिफ्राय आरो गोबां गामिनिफ्राय दिनै बेयाव बाहागो लाफैदों बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों निस्सय दिनैनि बे समखौ गासै प्रग्रामखौ दोननानैबाबो आं बेवहाय नुजाफैदों थारैनो दिनैनि गेजेरजों इसोरनि बोरखौ बोसोनखौ मोनगोन आसा खालामो निस्सय जे जोंहा माने ख्रिस्टियान हिसाबै फोथायनाय दं जोङो गिर्जायाव थाङा मानो होनबा बेबायदि कनफारेन्सआव थाङा मानो जोङो इसोरनि जेनोखि आशीर्बाद बेखौहाय जोङो मोननायखौ जोङो फिल खालामो आरो जोङो इसोरनियाव जोङो आशीर्बाद बियो आरो निस्सय दिनैनि बे गेजेरनि कनफारेन्सनि गेजेरजों गोबां मानसिया दिनै गाव गावनि जेनोखि आसा आरो मिजिंफोर बेफोरखौ जाफुंगोन आरो इसोरा बेखौहाय जाफुंनायाव सहाय होगोन होननानै फोथायनानै दिनैहाय बेवहाय फैदों निस्सय आशीर्बादा बेवहाय गोग्लैगोन आं बेखौ फोथायनाय दं थारैनो नंगौ बे बोसोरारि जुथुम्मा बे बोसोरारि जुथुम्मायावहाय गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन दाब दाब जायगा बा ओनसोलनि सुबुंफोरा बेवहाय बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों थारैनो नंगौ पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय बेवहाय गोबां दाब दाब जायगानिफ्राय दाब दाब ओनसोलनिफ्राय बेवहाय धोरोम हारिमु बासियालासे बेवहाय बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों